धोनतेरासनि नै बाजार खालामफैदों आरो नै बिमा फिसा नै ओरैजाय फिफा ओइ नानि दलदा श्रिया नैबे आराम मोनथारबाय गेलेनो ओरै मा लाखो दा नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आं बिमानि फिसानि लाबाय जोंहा हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायनो हालांगोन होननानै सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै दिनैहाय आब'आ ओमफ्राय नै जोङो दा बाजाराव थांनो ओंखारदों आरो सनाफोर दिनैहाय धनतेरास नालाय सनाफोर जोङो एसे धनतेरासनि बाजार खालामनो थांनो नागिरदों आरो सनाफोर नै बिमा फिसा फिफा ज'नो थांनो नै रेडि जाबाय आरो सनाफोर न' खाथिनि बाजार फिसा सायावनो बाजार खालामहैनोसै आरो मा लाबोनाय जायो नै जोङो दा बाजाराव थांनो ओंखारबाय आरो सनाफोर नै रेडि जाबाय ओमफ्रायो मा लाबोनाय जायो नोंथांमोना एसे दिन्थिगोन आङो धनतेरासनि मुङाव मा बायनाय जायो नायलांबाय थादो सनाफोर ओमफ्राय आङो मा बायनो हायो एसे फिसा फिसा बुस्थु बायनानै लाबोनोसै आरो सनाफोर धनतेरासाव मा सना रुफा बायनाय दिन नालाय लोगोफोर ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय नै सनाफोर नै फिसाफ्रा ओरैजाय देलायखांबाय आरो नायलांबाय थादो सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसिगोन आङो जों दा नै बाजार खालामहैग्रोनोसै आरो सनाफोर थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओइ बांद्रायबा बेरफुगोन नै नानिमोनहा साइकेल थांसिगोन दखान जाहैनो नागिरदों धनतेरासनि माबा माबि लायनो नागिरदों लोगोफोर मा लाबोनाय जायो दा लाबोबा दिन्थिनोसै आरो थांगोन र' नै जा दखान मोनफैबाय लोगोफोर जोंहा मोनफैबाय लोगोफोर किमान लोगोफोर बिमा फिसा नै जोंहा माबा माबि नायगासिनो आरो फुजानि मा दलथा फिसाजोआ गेलेनो आराम मोनबाय दलथा मा लोगोफोर जोंहा धनतेरासनि नै बाजार खालामफैदों आरो नै बिमा फिसा नै ओरैजाय फिफा ओइ नानि दलथा श्रिया नैबे आराम मोनथारबाय गेलेनो ओरै मा लाखो दा नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आं बिमानि फिसानि लाबाय जोंहा लोगोफोर नै जोंहा देग्लायहाय धनतेरासाव मा बायखो नोंथांमोना एसे दिन्थिनोसै नै फिसा गानग्रा बुस्थुसो बायदों आरो सनाफोर नै देग्लायनि 2025नि धनतेरासाव जोंहा मा लाबोखो नै नोंथांमोना एसे दिन्थिनोसै नै लोगोफोर नै बमा इरि बायदों आरो गथ'फ्रा धनतेरासनिया जोंना सनाफोर नै बे नानि गिदिरनि फिसासो लोगोफोर नै गिदिर बुस्थु बायनो हाया नालाय बेखौनो बायबाय आरो नै सनाफोर बियो फिसाजो गिदिरनि नै आखाइयाव गानग्रा ब्रेसलेट बायबाय आरो नै रुपानि बियो नानि स्ट्रियानि आरो फाइल नानि स्ट्रियानि फाइल आरो नानि गथ'निया ओमफ्राय बिब'निया ब्रेसलेट आरो ओमफ्राय नै बियो आंनि आरो सनाफोर नै फिसासानो लोगोफोर नै गिदिरबो बायनो हाया नालाय नै बेखौनो बायबाय आरो धनतेरासनि नामाव सनाफोर बे मामिनिसो देनां नोंनो होगोन दे बेखौ लाबोबाय सनाफोर फिसाजो सानैनो रुपानि बायबाय ओमफ्राय बिमानिया नै सनानि लाबाय आरो सनाफोर नै फिसासाथार आंना गिदिर बायनो हायासै आरो देग्लाय बेखौनो बायबाय धनतेरासनि मुङाव सना रुफा बायबा मोजांसिन नालाय ओमफ्राय सना फिसा ओमफ्राय नै
रुफा एसे लाबोबाय आरो फुजा थुजा होखांबाय दा। ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय आङो धोनतेरासआव मा लाबोखो। सनाफोर आङो सिमोनबो नानिनो फाइलखौनो बानायखादोंमोन आरो ओमफ्राय बेबायदि फिथाइया गायो आरो थाबायनायजोंनो गालाङो। ओमफ्राय होमबाबो धोनतेरासनि मुङाव लाबोबाय आरो ओरैबायदि दाम जाबाय रुफायाबो सनायाबो, ओंखायनो फिसा फिसा बुस्थुखौनो लानानै फैबाय आङो लोगोफोर। ओमफ्राय दा फुजा थुजा होखांबाय आरो ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे दिन्थिबाय आङो धोनतेरासनाव। कार्तिक गासाबो गोलैफादों नालाय, कार्तिक बिहुनिबो ओमफ्राय धोनतेरासनिबो ज' होबाय आरो फुजाखौ सनाफोर। नै बियो ओरैबायदि दाम आरो बेखिनियानो सनाफोर सनानि दामा। ओमफ्राय नै बेखौनो लाबोबाय आङो। बिमा लोखिया धोनतेरासखौ फालिबा न'खरखौ सुख सान्थि ओमफ्राय धोन बारायहोयो नालाय, ओमफ्राय बिनि मुङावनो नै आङो दा सनाखौ फिसा साबाबो लाबोबाय आरो सनाफोर। बिमा लोखिया एसे देग्लायबो मोजाङै मोजां सना रुबै रुफा रुबै एरहोलांथोंसै आरो बिनि मुङावनो दा नै सना एसे रुफा एसे ओमफ्राय हासिब इरि दुन्दिया बेगर इरिफोरबो बायदों आरो। ओमफ्राय फुजा थुजा होखांजोब्बाय दा। बेखिनियानो आरो देग्लायनि धोनतेरासनि मुङाव बायनाया सनाफोर आंना। बे फिसाखौनो लाबोबाय आङो आइ बिमा लोखि धोनतेरासनि मुङाव। सनाफोर बेक साइडजों खिथानोसै आङो नै माबायदि नुखो नोंथांमोना। बेबायदि मडेल गैया नालाय आंना खेराया, ओंखायनो बिदिखौ लाबोबाय आङो धोनतेरासनि मुङाव। आंना पायेल होनदो नानिया नै गाननो बिबाय, बिब'आबो गाननानै थांबाय ब्रेसलेटखौ। ओमफ्राय नै बेबो धोनतेरासआवनो बायनायमोन आरो। गानसै मा आब'आबो गानबाय, नोंबो गानसै। नोंना बिदियाव गानग्रोना आब'नासो बिदि आखाइयाव गानो। नै नानिया आखाइयावसो गाननो बिबाय गावनि पायेलखौ। नोंना बिदियाव गानग्रोनाङा, नै बिब'आ बिदियाव गाननानै थांबाय नालाय गाव बिदियाव गाननो बिबाय आरो। बेनोसै सनाफोर आंना धोनतेरासनि देग्लायनिया। खिथानो आं खिथाखांखाबाय मा। मामिनि ने फिसासो। फिसासो बायदों ने जोंहा। फिसासो लाबोदों। गांगिं दे गानसै मा। बेनोसै सनाफोर जोंना। दे गानसै। सनाफोर आङो बेखिनिखौनो लाबोबाय धोनतेरासनि मुङाव। आइ बिमा लोखिया जाहाथे मोजाङै मोजां बोर आशिर्बाद होलांथोंसै। ओमफ्राय आंनि भिडिअ'आ एसेनोसै। बाय बाय सनाफोर।